Welcome back लोगोफोर आं दिनै दंफैयो दुर्गा फुजायाव दुर्गा फुजानि मोनसे फिसा फिसौ ब्लग खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय आं दा दंफैयो क'क्राझारनि बे सानसि नगर होननायाव आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो आं ओरैबायदि दामनाय जिखायानो मावजोबखायो आरो ओमफ्राय मोजांबो बानायदों आं नोंथांमोननो देखायलांनोसै नोंथांमोना मोजां नायलांबाय थादों नायलांबाय थादों देखायलांबाय थादों दा जब वो अपने सोचिए माँ को डाल दो हाँ जरा एक्शन लगा कोई उठाया बोला हेलो बोलो तो हुआ ब्रेक मैंने नंबर किया चेक राइट नंबर पे रॉन्ग बोल रहा कौन तू
रोंला बिराद मोसागासिनो ओमफ्राय उनाव माबाखौ ब्लगखौ बानायबावगोन आं खिन्थु गाबोननिखौ आं हानाय नंला बायदि मोनदों होमबालाय बेयावनो दोनसै दिनैहाय आं ब्लगखौ बेयावनो फोजोबसिगोन टाइमाबो बिराद जाबाय मोनाबाय आं दा नाराबारियाव दं आरो होमबा फोजोबसै लोगोफोर दे मोजाङै था ओमफ्राय दुर्गा फुजानि मोजां नोंथांमोननि थाखाय आं बिराद मोजां माबा बैसरबाय जे बयबो मोजाङै थाथों बयबो मोजाङै थानो हाथों होमबालाय दोनथ'नोसै लोगोफोर दे